चिरां जिल्ला थाइखाझरा बिसिडिसिनि सिङाव थानाय गांखंफारा गामियाव दिनै गं 9 गामिनि 600 रायजो राजाफोरा ज'यै ओंखारनानै सामफाटि जाम्फैखर बान्दो आफादा गावसोरनि गोमानाय जाम्फैनि रेसखौ गंनै जेसिबि लानानै थिनालि गांखंफारा गामिनि रेसखौ बोखांफानायजों लोगोसे जाम्फै सिमा जावो, जाहाथे गोरलैयै रावबो सुबुङा हाखौ आवग्रिना लानो हाया। सामफाटि जाम्फैखर आफादनि आफादगिरि सुखुमनि बसुमतारी आरो आबादारि बिथांमोना फोरमायो जे जों आबाद मावनानै जानो थाखाय दिनैसिम सरखारनिफ्राय जेबो सुबिदा मोनाखै। बिनिखायनो आथिखालाव खुंथाइ गोहोआव थानाय सरखारनिसिम आबाद मावनानै जानो एबा जाम्फैखौ मोजाङै फोसाबनो थाखाय सरखारनिफ्राय अनसुंथाइ बियो। सामफाटि जाम्फै खर'नि 9था गामिनिफ्राय ज' जानानै बेवहाय ओंखारबोदों। जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो दै रेस दंखायोमोन। दा बे दै रेसआ गोमालांनो हमनायखाय जोङो देग्लाय जेसिबि गंनै लानानै बे जाम्फै खर'खौ जोङो फोसाबदों। बेवहाय जोंहा रायजो राजा बयनिबो मदद दङ, मानोना जोङो बे जाम्फैनि दैजोंनो आबाद मावनानै जाग्रा रायजो राजा। दा बे जाम्फैनि दै गैयाब्ला जोंहा 9था गामिया मावनाय दांनाय, गायनाय फुनायाव दिगदारि जायो हिसाबै जोङो देग्लाय बे जाम्फै खर' गोमानो नागिरनाय बेखौ जोङो फोसाबदों। बेवहाय जोङो दिनैसिम गभर्नमेन्टनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै। खावलायदों गभर्नमेन्टखौ जोङो बे जोंनि जाम्फै खर'खौ अन्नानै बे 9था गामिखौ नायनानै बे जाम्फै खर'नि नामै जोंनो गभर्नमेन्टनिफ्राय अनसुंथाइ होयोबा जोङो मोजां मोनगौमोन। नाथाय जों दिनैसिम गामिनि रायजो राजा ज' खांनानै जोङो दिनै बे जेसिबिखौ लगायनो गोनां जादों, मानोना जोंहा गायनाय फुनायाव दैया एसे सर्टेज जायो हिसाबै जोङो दैखौ अहरह नांगौ हिसाबै जोङो बे खामानिखौ मावनो लादों। जोङो बे जाम्फै खर'खौ बोसोरब्रै सिगां जोङो रेजिस्टार खालामनानै लाखाबाय। जोंहा अलरेडि रेजिस्टार दंखायो। दा हायोब्ला जोङो गभर्नमेन्टखौ खावलायगोन, जाहाथे जोंनो बे जाम्फै खर'नि नामै थोजासे अनसुंथाइ हरो आरो जोंखौ जेब्लाबो दै लांनायाव हेफाजाब होयो। आं दा बेखौनो गभर्नमेन्टनिसिम खावलायदों। गोबावनिफ्राय बेबायदि थासारियाव दङ? बे थासारिया गोदो गोदाय जों जोनोम जानायनि सिगांनिफ्रायनो बे जाम्फै रेसा जोंहा दंखायो। नाथाय दा अखा बांखा, बबेबा समाव बान्दो बायनाय, बे बायनायनि दारै एसे फबनायखाय दा दैया एसे जर खम जादों। दा बे जर खम जानायनि थाखायनो जों बे हाबाफारिखौ लानो गोनां जादों। आदसा, बे सिमा जावनायनि थांखिया मा? सिमा जावनानै जे सिमा जावनाय माने जोंहा बे जोंनि जाम्फै रेसखौ जोङो बाउन्डारि होनानै जोङो जेब्लायबोनि थाखाय जोंनि फिसा फिसौ जाहाथे रैखा मोनो, बिनि थाखाय जोङो बे बाउन्डारिखौ होनानै दोनदों, जाहाथे गुबुन मानसिया आवग्रिनानै लानो हाया। दिनैनि बे जोंनि 9था गामिया जाहैबाय नैरै घन्टाफारानिफ्राय लानानै घन्टाफारा, बान्दुगुरि, बासबारि, आरस्राबारि, हरसिंफारा, दर'गाव, 2 नं दर'गाव, उथुल नांदलबारि, उत्तुर इस्लाखाथा, जोङो ज' 9था गामिजों दिनै ज' जानानै बे जाम्फैखौ जावफैनांदों। बे जाम्फैया जाहैबाय जोंहा गोदोनि आबै आबौनि दिननिफ्रायनो परम्परा हिसाबै रेस दं हिसाबै जे जोंहा मावनानै जानायाव दा जोङो गोदोनिफ्रायनो जोंखौ बे दैजोंनो बिमा बिफा आबै आबौआ फिबोदों, जे फेदेरबोदों, फोलावबोदों। दा बुस्थुआ जाहैबाय माखासे माथावरि बायो समाव, माथाव बान्दो बायलाङो समाव। दा बे बायनायावनो माखासे जोंना बे जाम्फै खर'आ फबनायखाय दिनै जोङो जिसिबि गंनै लानानै 9था गामिनि रायजो राजा बिथांमोनहा ज' जाफैनानै दे जोंनि बान्दो माबा जाम्फै बाउन्डारिखौ बानायनाय जादों, जाहाथे ओरैबो माथावरि ओरैबो माथावरि बानायनानै दोनोबा जाहाथे दैलाङाव अखा बांखायाव जाहाथे जोंना बान्दोआ बायलाङा बा जोंनि दैया जाहाथे मोजाङै मोजां सौहैयो। दा बेनि थाखायनो जों बेखौ खालामफैदों। दा बेनो जोंहा दहाय आफादगिरिया बुंलांबाय जे जोंहा दिनै मावनानै जाग्रा हिसाबै जों बे दैजोंनो फिसा फिसौ फोथांनाय हिसाबै दा बेहाय जाहाथे जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट बा बिटिआर गभर्नमेन्टआ जाहाथे अन्नानै जोंनो थोजासे अनसुंथाइ हरो, बेखिनिखौनो आङो रायजोनि जानानै गुरैयै खावलायहरबाय। दा जोंनि दिनैनि बुंनांगौआ एसेखिनियानोसै। गोजोन्थों। ओरैनो 9था गामिनि गेजेराव साबैसे आबादारिफोर? बावहाय मथा मथि 600 सामथिं पपुलेसना, 600 न'खर सामथिं, बेखिनि आरोखि।